नागिरब्रा मानसियालाय खादा न'दो नागिरब्रा मानसियालाय ना हिनजावसो लोगो मोनखो ना माखो सुवारा गैमारा नामाब्रा न'आवलाय आया खादानि चिकेन पेपारा खावनानै लांनांसिगोन आं बेखौ आंहाथ' बायनो हाखाया मोजांथ' हेल' सना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो सना आं नोंखौ थैब्लाबो आं सना हेल' सना आं न'आव मोनफैबाय दोनथ'दो दे आंनि चिकेन पेपारा आयै एसे सैमा फिसा खावना लांखो आंनि चिकेन पेपारा बहा थांखो लबानिलायमोन सनिबावसोमोन गेजेराव गुदुं गोनांबावसोमोन Amale kada mangkapla maikaba angkam khare kada aningni sema फिसा थैबाय नैलै आलु आंनि चिकेन पेपारानो गोमादों नों अबावबा नुबाय बायदों नामा आंथ' दाख्लै सामब्रामनाव नुनाय बायदि नुदोंलै लबारनिलाय गेजेराव गुदुं दंलायो बेनो जानो हागौ हाब बिराद मोजां मारथ' लावलायबावोसो सनिबावसो बिराद ब्रेन्डेड गान माथो बियो गेजेराव गुदुं गोनांलायबावसो मोजांथ' होद दा आलु नुबा सेसागोनलै बा सामब्रामा बा मैगंथ' सनिबावसो बा लावलायबावसो माला बायनायबा मैया बायदोंलै आनन्द बाजाराव 180नि मा खावनायसो थगायाखैलै मानो बुजियाब्रा नोंलाय चिकेन पेपारखौ सोरबा खावो नामा गांबेसे नायो नोंलाय आंनावलाय ना नोंबो गांसे नांगौ नालाय आंनो बेनि नङा होमबा मा नंगौना मा आलु दानलायनांगौ थ'दो सानैजों दानलायनांगौ थ'